नै गोजौआव मोनफैबाय दै गोजौ गाखांबाय नै वा गोजौथार माथो वा बिदिसो हाजोआ नै बरिया माबायदि नांखो गोजौआव गाखोना मोजां ने बरिया नै एकदम गाखोनो नायबाय आरो दिनै फार्स्ट टाइम साननैसोनि उनाव फैगोन र' बेफोरावबो नै एकदम गोथौलै अन्थाइ गोजा लामाया मोजां नांबाय बेयाव मानसिफोर गाखोबाय थायो माने जों नायथारबाय आरोना मन्दिर फिसा दं आरो इयाव गाहायनो हाग्रा जेथिंबो माथो बेरायजायो हाजो बरियालै जायगाया नै बोरैबा गालेनबाथाय थांबायलै गलायाव वा कसारि माबायदि नांदो मोजाङानो सुपाब मोजां ने बरिया गाइस हाग्रा आरो नैखिनाव एसे ओमफ्राय नै हाजोआव नै बिराद गोजौ दै खिन्थु गायसो नुनो हागौ हाजोआ नारायण हस्पिटाल ओइ बे जोंनिया इयो नारायण हस्पिटाल नै गोजौआव मोनफैबाय दै गोजौ गाखांबाय नै शिव मन्दिर ब्रो कैसा लगा मेरा मजाक हाँ एकदम खुवा खुवा नुदोंलै केमेराया बारा थिग नङा ना नै एकदम हाजो गोजौआवसो दं दै जोङो नै अन्थाइ गोजा गुगाजोबनाय माने बियो नोंथांमोना नायलांबाय था आरोना बिदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन मोखां सुवाखैना माने ओंखायनो बुगागान नुदों नङाबा आंबो मोजांसो एसे ना मा होनो खानायफोराथ' जाथिथि जाजोब्बाय गोलावसो लागोन मेगन खोबनायसो लागोन आं खानायखौ नै मोननैसो फट' लानाय आरोना नै हाजोआ कसारि भिडिअ लादों मोननैसो नै दिनैसो बेफोरबायदि भिउ मोजां नाङो माने मर्निंआव दै पुरा मर्निंआवसो दङ जों मर्निंआवसो फैदो जों नै हाजोआ गावनाय दा नै ओंखारलांनि जोङो गाहायाव ओंखारलांगोन बोरै जाबायलै नै बिराद गोथौ नै ओंखारगासिनो सासेया ओइ बे मन्दिर आरो कृष्ण मन्दिरमोन ने माबाफोर फुजा जायो जां बेयाव नै दा आं ओंखारलांनि गिलायलांबायलै बाला बोरैबा फिस्लायबाथाय बिराद गोथौ ना नै गोथौनि आरो ओंखारबावनांगौसो कृष्ण मन्दिर बेयाव माने मानसिफोरा गाखोफैबाय थायो आरोना जों सानो मा बेयाव बहा मन्दिर थानो बिदि सानो जोङो दा माने गोजौ दङ आरो मोजांथार बोरैबा फिस्लायगोन बिराद गोजा माने हाया हानि गोजा फिस्लायो नै पुरा गोजा दा जों लामायाव मोनफैबाय थांसै हाजोआ बेयाव बिराद गोजौलै मा हाबखोलै दा जों थांफिनबाय थादों आरोना जोंना रुमा एसे आगोलाव बे गारि थानायनि आगोलाव बेयाव मा दङ मा गैया जेबो मिथिया आरोना लांदां सारौफाले हाजो